Jido Department BTCनि जिद' डिपार्टमेन्टआ BTC सोरखारनि आखायाव फैफिनबाय नामा? नै दाख्लैसो BTCनि गोदान सोरखारनि समायखिरा लानाय समाव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां श्री हिमन्त बिश्व शर्माया बेनि सोमोन्दै मा बुङामोन नोंथाङा मिथिनानै लादो। उनावहाय BTC गभर्नमेन्टनि बारग' चिफ मानगोनां श्री प्रमद बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्रानि सोमोन्दै मा क्लारिफिकेसन होआमोन नोंथाङाबो बेखौ मिथिनानै लादो। नाथाय बयनिख्रुइबो आगोलाव जोङो जेकपटनि सोमोन्दै सावरायग्रोगोन। 350 crore रांनि जेकपट। First, we'll talk about the jackpot, followed by the controversial return of 16 departments. Very interesting. Keep watching. मानगोनां श्री प्रमद बर'आ नै दाखालि इलेक्शन जानायनि आगोल मोनसे टीवी इन्टारभिउआव मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा बुंदों। सोमोनांथाव बाथ्रा। It is interesting but at the same time surprising as well. बिथाङा बुंदों 2021आव सोरखारनि पावार लाखांनायनि उनाव बिथांमोनहा बुजिनो मोनदों दि बारग' सोरखार BPF सोरखारा बिथांमोननो अन्थाइ थापा होनानै थांदों। अन्थाइ थापा means liability. 2,900 crore रांनि अन्थाइ थापा liability. बिथांमोना बे लायबिलिटिखौ श्री हाग्रामा महिलारिनि सोरखारनिफ्राय मोनदों होननानै बे इन्टारभिउआव बिथाङा बुंदों। दिनै आं मोनसे मोजां बाथ्रा बुंनो नागिरदों। बिथाङा बै समाव दुखि जादोंमोन जानांगौ। ओंखायनो दिनै सोरखार गारखांनायनि उनाव बिथाङा BPF सोरखारनो श्री हाग्रामा महिलारि सोरखारनो मोनसे गिफ्ट प्राइज गिफ्ट जायखौ आं बुंदों जेकपट होनानै थांबाय। 350 crores रांनि जेकपट। It's a big amount, right? 350 crore रांनि जेकपट. Now, how? बोरै बेलाय? Let me explain for you. Alright. Now, बेनि आगोल नोंथांमोनखौ एक्सप्लेनेशन होनायनि आगोल श्री प्रमद बर'नि बे इन्टारभिउखौ एसे नायग्रोदो। Then I will explain. Alright. তেখেতসকলৰ কোনো ব্ৰেইন চাইল্ড নাছিলে। ছুপাৰ 50, ছুপাৰ 20, ছুপাৰ 10 বুলি একো কনচেপ্ট নাছিলে। BTC চৰকাৰৰ পৰা আমি যদি কিবা পাইছোঁ সেইটো কৰাপশ্যন, লাইবিলিটিজ 2,900 crore BPFৰ পৰা পোৱাটো। 2020 मायथाइयाव बड' एकर्ड जानायनि उनाव नोंथांमोना मिथिखागौ। बड' एकर्ड जानायजों लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ BTC गभर्नमेन्टनो 750 crore रां होगोन होननानै रादाय होदोंमोन। Alright, it's an agreement. 750 crore in 3 years. दा बे रांखौ BTC सोरखारा श्री प्रमद बर'नि सोरखारा बाहायजोबनो हायाखै। Right? They have utilized only 400 crores. Last 5 years आव बिथांमोना only 400 crores बाहायनो हादों. It is around 400 crores. Okay. So आद्रा थानाय 350 crore खौ सोर मोनदों? गोदान सोरखारा मोनदों। श्री हाग्रामा महिलारिनि सोरखारा मोनबाय बे 350 crore खौ। ओंखायनो आं बेखौनो जेकपट होननानै बुंदों। Very interesting. So he is very lucky. BPF सोरखारा दिनै very lucky. खाफाल गोनांनि बाथ्रा बियो। 350 crore सिफियाव फैबाय।
without anything. Alright. So, ओंखायनो आंहा माखासे कुइसन दङ गोदान सोरखारनि सायाव। बिथांमोना बे फैसाखौ लानानै मा मावगोन? स्कुल्स, कलेजेस, लामा, रोड्स, गेस्ट हाउस। जोंनि बांगालराव बड'लेण्ड गेस्ट हाउस गैया। मुम्बाइआवबो बड'लेण्ड गेस्ट हाउस गैया। ओंखायनो दानि गोदान सोरखारा बांगालर आरो मुम्बाइआव गेस्ट हाउस बानायगोन नामा? I am requesting, it is my wish. I live in Bangalore. I wish बे नया न्यू गभर्नमेन्टआ बेंगालर मुम्बाइआव गेस्ट हाउस बानायथों बेखौनो आं हास्थायो। अलराइट, बिटिसि सोरखारखौ रिमट कन्ट्रलजोंसो सालायनाय जायो होननाय बाथ्राया मोनसे कन्ट्रभार्सिमोन। इलेक्शननि समाव बे कन्ट्रभार्सिया जोबोद गोगोम जाथारदों। इलेक्शननि समाव ओरैबायदि गोगोम जादों बियो इलेक्शननि रिजाल्टआवबो इम्पेक्ट खालामदों होननानै आं सानो। आं मिथिनाय बादिब्ला UPPL सोरखारा बे बाथ्राखौ माब्लाबाबो नङा होननानै बुङाखै। आं गोरोन्थि जानो हागौ, नाथाय नै दाख्लैसो श्री प्रमद बर'आ मोनसे क्लारिफिकेसन होदों ससियेल मिडियायाव। आं सानो बिथांनि बे क्लारिफिकेसनखौ इलेक्शननि आगोलाव होनांगौमोन, होमबा इलेक्शननि रिजाल्टआ सोलायगौमोन होननानै आं सानथारो। दा बिथाङा मा बुंदों आं एसे फरायनि। The supervisory and monitoring powers of DCs over BTC departments was already withdrawn on 27 December 2023. White Order Number BTC/IBA-679/2020/244। बिथाङा बुंदों आगोलाव अर्डार होनाय जाय अर्डारजों डिसिफोरा बिटिसिनि डिपार्टमेन्टफोरखौ मनिटरिं खालामनो हायोमोन, सुपारभाइजारि वार्क खालामनो हायोमोन, बे अर्डारफोरखौ बन्द खालामफिनदों। माब्ला? 27 December 2023 आव। That means after almost 3 years. बे आगोल अर्डारा होदोंमोन, बिथांमोना होदोंमोन 2021 आव, जुन दानाव। होमबा it's nearly 3 years, more than 2.5 years. नि उनाव बे अर्डारखौ बन्द खालामफिनदों। That means 2023 डिसेम्बरनि उनाव डिसिफ्रा बिटिसिनि डिपार्टमेन्टखौ मनिटरिंबो खालामलिया आरो सुपारभाइजबो खालामा। That is what he said. Now, my question is, was it required? बे अर्डारखौ नांगौ जादोंमोन नामा? What is the need? माने जोंहा EM दंखायो। EMफोर थानानैबो बे मनिटरिं टास्क, सुपारभाइजारि टास्कखौ माने डिसिनि होआमोन। होमबा जोंनि EMफोरा मा खामानि मावोमोन? बिथांमोननि एकाउन्टेबिलिटिया मामोन? बिथांमोननि रेसपन्सिबिलिटिया मामोन? मानोना बिथांमोना सुपारभाइजारबो खालामा, बेनिफ्राय मनिटरिंबो खालामा। होमबा बिथांमोनहा मा खालामोमोन? That is the question. Alright. बेनि उनाव मानोथो बोखारफिनखो? बे जाबाय another question. जुदि बे अर्डारखौ नांथारगौमोनब्ला 2023 आव मानो बोखारफिनखो? What was the reason for that? Alright. So anyways, now in contrary to this, आसामनि चिफ मिनिस्टार श्री हिमन्त बिश्व शर्माया बे अर्डारनि सोमोन्दै मा बुङामोन? नोंथाङा बेखौ एसे खोनासंदो। After that we'll discuss. 16টা বিভাগ ডিচিসকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিল। যোৱাকালি আমি ডিচিসকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছোঁ যে এতিয়াৰ পৰা ডিচিসকলে বিটিচিৰ কাম কাজ নাচায়। चिफ मिनिस्टारा बुंदों बिटिसिनि खामानिफोरखौ, डिपार्टमेन्टफोरखौ डिसिफ्रा नायनाय नंला।
सुपारभाइज खालामनाय नंला मनिटर खालामनाय नंला बिथाङा पास्टनि बाथ्रा बुङाखै दे प्रेजेन्टनि बाथ्रा बुंदों नंला मीन्स दिनैसिम खालामबाय थायोमोन बै समसिम खालामबाय थायोमोन बै बुंनाय समसिम माने 2 दाख्लिसिम खालामबाय थायोमोन दा खालामनाय नंला होननानै बिथाङा बुंसिगोन Anyway, this is very good for us. So there is no more intervention from DCs over BTC departments. All right, guys. Thanks for watching. I'll see you again in the next video. Until then, take care. But please don't forget to write your comments. Thanks for watching. Bye-bye.